खुलुमबाय नार्जारी निउसनिफ्राय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गोजोन हामलायनायखौ जासिहरनायजों लोगोसे दिनै गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायगोन होनना मिजिंथियो। फैदो बिदिब्ला दिनैनि माखासे खौरांफ्राव। बर'बाजार आइसिडिएस लांगोनायाव आइसिडिएसनि वर्कार आरो हेल्पारफोरनि गेदेरथार सुबुं धर्ना लानायखौ 6 अक्ट'बर सुक्रुबारखालि ससियेल मिडियायाव नुनो मोन्दों। बै धर्ना खालामग्राफोरनि गाहाया बुंथिनाय बादिब्ला बिथांमोना अंगनवाड़ी सेन्टाराव फुंनि 8 बाजियाव थांनानै गोबां सम गथ'फोरखौ फोरोंनांगौ आरो गोबां गुबुन गुबुन खामानिफोरबो सरकारा जोंनो दाजाबना होयो आरो बिनि बिनिमय जोंनो मात्र 6,500 रांल' होयो होनना बुंथियो आइसिडिएसनि सासे मावथि आइजोआ। बिथाङा बुंबावो दि आइसिडिएसनि वर्कारनो दानसेयाव 12,000 आरो हेल्पारनो दानसेयाव 10,000 होनांगौ होनना दाबि दैखाङो सरकारनिसिम। बे दाबिखौ जुदि मानिनानै लायाब्ला अब्ला रायजोनि सिङाव थानाय गासिबो अंगनवाड़ी सेन्टारफोरखौ बन्द खालामनाय जागोन, अफिसियेल खामानिफोरखौबो बन्द खालामगोन आरो धर्ना हाबाफारिखौबो खालामबाय थागोन होनना बुंथियो अंगनवाड़ी मावथि मिथिनाय बादिब्ला आगुनि बिपिएफ हान्जानि प्रेसिडेन्ट हाग्रामा महिलारी बिथाङा बुंथिनाय बादिब्ला चन्दन ब्रह्मआ बबेयाव थांदों आरो बबे हान्जाजों मा सावरायदों आं जेबो मिथिया होनना बुंथियो हाग्रामा महिलारीआ। आरो चन्दन ब्रह्मआ बिपिएफ हान्जायाव खामानि मावनोब्ला गोदानै जइनिं जाफिननांगौ होननाबो बुंथियो महिलारी बिथाङा। फर्मिला रानीआ ओंखारफायो नाथाय बियो गाहाय लेभेलाव खामानि मावगासिनो होननानैबो बुंथियो बिथाङा। गोजोननि नोगोर कक्राझाराव फिन आरोबाव खुंजानो थांगासिनो माहारियारि थाखोनि जोलुर बादायलायनाया फैगौ 8 अक्ट'बरनिफ्राय बिटिआरनि राजथावनि गोजोननि नोगोर कक्राझार साइ स्टेडियामाव आइएसपिएल 76थि सन्टोष ट्रफी जोलुर बादायलायनाया खुंजानो थांगासिनो फैगौ 8 अक्ट'बरनिफ्राय। मख'नो गोनांदि बावैसो सिगांबो 132थि डुरेन्ड काप जोलुर बादायलायनाया साइ स्टेडियामाव जानानै थांबाय। फैगौ 8 अक्ट'बरनिफ्राय 17 अक्ट'बरसिम खुंजानो गोनां ग्रुपनि मोन 6 गेलेग्रा हान्जानि मुंफ्रा जाबाय फारियै आसाम, बिहार, राजस्थान, हिमाचल प्रदेश, चन्डीगढ़ आरो रेलवे हान्जाया बाहागो लाफैगोनखौ मिथिनो मोन्दों। बे जोलुर बादायलायनायखौ आब्रुथि गोनाङै खुंफुंनो नायगिरिफोरनि थाखाय टिकेटनि राहा खालामगोनखौबो जायगानि बानजाय आफादनि आफादगिरि लरेन्स इस्लारिआ बुंथियो। ओनसोलनि रायजो राजाफोरखौ सिगांनि समाव जेरैबादि लैहोर लैहोर फैनानै मदद होफैयोमोन, बे खेबावबो आइएसपिएल 76थि सन्टोष ट्रफीनि जोलुर बादायलायनायखौ लैहोर लैहोर फैनानै मदद होफैनो खावलायहरदों लरेन्स इस्लारि, खुंफुं आफादनि आफादगिरि बिथाङा। गहपुरसिम सिमा बारायनायखौ लानानै मैयानि समाव बा साननैसो सिगां सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानिफ्राय गासै 41 खान गामिफोरखौ बिटिआरआव दाजाबजानायखौ लानानै सानजाहानि रायजो राजाफ्रा वेलकाम सेरेमनि खालामनाय हाबाफारियाव बाहागो लानानै सनितपुर आरो गहपुर जिल्लाखौ थैब्लाबो दाजाबजाया होनना बुंनाय आबसुनि प्रेसिडेन्ट दिपेन बर'आ बुंथिनायनि सायाव अमरसिं ब्रह्मआ खेंफोरथि होनायखौ मैयानि ससियेल मिडियायाव नुनो मोन्दों। अमरसिं ब्रह्मआ बुंबावदोंदि आं सानो जे बर' हारिनि सासेबो
सुबुङा थैब्लाबो बिस्वनाथ आरो सनितपुर जिल्लाखौ बिटिआरआव दाजाबजाया होननाय रावबो गैया। बै समाव बर'नि खैफोदखौ नुनानै PIL-सो होदोंमोन। PIL-आवथ' बिस्वनाथ आरो सनितपुर जिल्लाखौ दाजाबजाया होननाय जायाखै होननानैबो अमरसिंह ब्रह्मआ बुंथियो। अमरसिंह ब्रह्मआ आरो दङब्ला दिपेन बर' नोंथाङा साफा साफा नाम खारिनांगौ आरो नाम खारिनो हायाब्ला आं बुंगोन दिपेन बर' नोंथाङा मिसा खोथा बुंदों होननाबो दाबि दिखांदों अमरसिंह ब्रह्मआ। बेजों लोगोसे दिनैनि भिडिअ'आ बेखिनियाव जोब्बाय लोगोफोर। भिडिअ'खौ जोबजासे नायनायनि थाखाय बयनिसिमबो गोजोन्थों। आरो मोनसे खोथा खावलायनाय लोगोफोर, जुदि भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनदों अब्ला नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहरदो आरो गाज्रि मोनदोंब्लाबो नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहरनो दाबाव। बयनिसिमबो खावलायनाय थाबाय। गोजोन्थों।